दिनै 2 मार्च थामहिनबा बड'लेण्ड डिमान्ड्स डे नंगौ बे दिनैनि साना बर' माहारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान नंगौ थांनाय 1987 मायथाइनि 2 मार्च बे 2 मार्चआव गिबि खेबनि थाखाय बर' हारिया बड'लेण्ड डिमान्ड्स बे डिमान्ड्सखौ खालामदोंमोन आरो बेखौ जारिमिनारि मोनसे सान हिसाबाव दिनै क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय बागानसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावख' बे मावख' सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बिथांमोना नैबे समाव बिबार बावनाय हाबाफारि लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फ्लेग हस्टिं खालामनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों थारैनो बेवहाय गुबुन गुबुन दैदेनगिरि थामहिनबा जाय बिथांमोना बर' माहारिनि थाखाय नांनानै बिथांमोना सोरगोआरि जाबाय बिथांमोननि थाखाय मुंख्लं फोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना लादों आरो थारैनो रायखांनांगोन दिनैनि सानावनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन दैदेनगिरिजों बर' माहारियानो गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड डिमान्ड्स बे डिमान्ड्सखौ दिनैनि सानाव खालामदोंमोन आरो नैबे समाव बिथांमोननिफ्राय मोनथिना लागोन जे बेनि ओंथिया मा जाहोनाव बिथांमोना बे बड'लेण्ड डिमान्ड्स डेखौ सेलिब्रेसन खालामदों बे समाव बिथांमोननिफ्राय मोनथिना लागोन आरो बेवहाय गुबुन गुबुन फरायसाजों लोगोसे एबसुनि दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोरा बिथांमोना बे हाबाफारियाव थामहिनबा बिथांमोना नैबे समाव बड'फ हाउसआव बिथांमोना बे हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारिजों बिथांमोना बे हाबाफारिखौ खालामगासिनो आङो मोनथिनो लुबैगोन बिथांमोननिफ्राय जे बिथांमोना बे हाबाफारिखौ लायनायनि ओंथिया मा बेखौ बिथांमोननिफ्राय मोनथिनो लुबैगोन नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय नेहाथारि बिथां दङ बिथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे 2 मार्च थामहिनबा बड'लेण्ड डिमान्ड डे बेखौ बिथांमोना मानो सेलिब्रेसन खालामदों थामहिनबा बिथांमोना बेहाय जारिमिनारि सान महराव मानो खालामदों मा बुङो बे समाव जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथा जाना थांबाय आरो बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय बिटिसि गोरोबथा जाबाय दा बेनि उनावबो नैबे बड'लेण्ड डिमान्ड्स डेखौ नोंथांमोना सेलिब्रेसन खालामनायनि ओंथिया मा दिनै 2 मार्च माने बड'लेण्ड माने दाबिनाय सान बे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सारा जोंनि माने मावखुलिफोराव माने दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो फालिदों बेनि थाखायनो जे बर' माहारिनि रैखाथि थामोनथा आरो जोंनि माने जौगाथायनि थाखाय बा बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गासै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ लानानै दिनैनि अक्ट'आवनो सोमावसारजेननाय बेबायदि हाबाफारिखौ जागायदोंमोन आरो बे सोमावसारनायनि थाखायनो दिनै माहारिनि गेजेराव जोङो मोनसेनि उनाव मोनसे बेबायदि जौगानायनि मोनसे स्टेपखौ जोङो मोनबोदों बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो जोङो बिएससि गोरोबथा बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो बिटिसि गोरोबथा बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो जोङो बिटिआर गोरोबथा आरो बे सोमावसारनायनि फिथाइ महरैनो बर' रावा 8 सिडुलाव बर' रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आरो बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो दिनै जोङो 6 सिडुल लोगोसे बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बा गुबुन गुबुन माखासे जोंनि जौगाथायनि माखासे मोनथायफोरखौ जोङो दिनै मोननो हादों दा बे हाबाफारिखौ जोङो इयुनावबो जोङो फालिलांबाय थानांगोन मानो होनोबा बे हाबाफारिखौ जुदि जोङो दिनै मान होलांनो रोङाब्ला बे हाबाफारिखौ जुदि जोङो सिबिलांनो रोङाब्ला मुंख्लंफोरनि बेवहाय अबदान दङ रायजो राजाफोरनि बेवहाय अबदान दङ जोंनि दैदेनगिरिफोरनि बेवहाय अबदान दङ आरो बे दिना जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान बेखौ जोङो जेब्लायबो फालिलांबाय थानो थाखाय जोङो नाजागोन आरो जों दुलाराय फरायसा आफादल' नङा बेखौ गुबुन गुबुन माने रायजो राजाफ्राबो फालिनायनि गोनांथि दं होननानै आङो सानदों आरो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों आङो बेखौनो जोंनि जायफोर माने जोहोलावजोफ्रा हारिनि थाखाय माने जांख्रिथायाव बारसोमनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिम आङो माने खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों आरो जायफोर दैदेनगिरि बिथांमोना सोमावसारनायखौ जागायनायनिफ्राय माने गोबाव समसिम माने दैदेननानै माने लाबोबाय बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा जोङो साबायखर बावदों आरो खुलुमनाय बावहरदों आरो मोनसे बाथ्राखौ आं दिनैनि नैबे साननि गेजेरजों जोङो बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथा खालामखांनायनि उनाव दिनै गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों आरो बे गोरोबथानि गेजेरजों ओनसोलाव गोजोन आरो खौसेथि लाबोनायनि लामाया दिनै एसे गेवदों दा बेखायनो जोङो बे बाथ्राखौ जोङो बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जे खामानि मावबाय थादों बेखौ मावनायनि गेजेरजों ओनसोलाव हारिनि जौगाथायनि थाखाय जों बोरै लाबोथारनो हायो बे बाथ्राखौ जोङो बोरै एनसोर खालामनो हायो बेनि थाखाय जोङो नाजालांगोन लोगोसे मोनसे बाथ्राखौ फोरमायबावनांगोन जे जों दुलाराय बर' फरायसा आफादा माने जोंनि सोमावसारनायखौ जोङो दोनथ'दों
BSc एकर्डनि उनाव जेरैबायदि दोनथ'दों BTC एकर्डनि उनाव जेरैबायदि दोनथ'दों आरो BTR एकर्डनि उनाव जोङो बे सोमावसारनायखौ जोङो दोनथ'दों आरो सोमावसारनाया हारियाव जायखिजाया समाव जायखिजाया थासारियाव जायखिजाया माने सोबख'नाय नासयनाय थगायनाय जायोब्ला जेरैखिजाया बे सोमावसारनाया जाफिननो हायो आरो सोमावसारनाया बेल' नङा जे आलादा रायजोनि थाखायल' सोमावसारनांगौ बेबो नङा सोमावसारनाया गोबां माने जाहोननि थाखाय सोमावसारनाय जानो हायो दिनै जोङो डेम'क्रेटिक बा जों दिनै इन्टेलेक्सुयेल मोनसे सोमावसारनाय बा इडुकेसन मोनसे सोमावसारनाय बा जोंनि कालचारेल मोनसे सोमावसारनाय बा जोंनि ससियेल रिफर्मेशननि बाथ्रा नैबे बाथ्राफोरखौ लानानै दिनै मोनसे रेभलिउसन मोनसे माने मडआवनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांबाय थानो नागिरदों आरो जों गोसोआव लानांगोन जे बर' हारिफोरा माहारियारि बादखौ सिगाङाव दोननानै जोंनि जांख्रिथायारि जिखिनि मोनसे माइन्डसेट बा जोंनि माने जिखिनि मोनसे रिभलिउसनारि जिखिनि मोनसे सिन्ताधारा रिभलिउसनारि जोंनि साननाय आरो रिभलिउसनारि मोनसे थै बेखौ जोङो जेब्लायबो गोथाङै दोनलांनांगोन आरो जोंनि हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय गोजोन्थों बड'लेण्ड मुभमेन्ट गोजोन गोरोबथा जाबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ जाबाय दा बेनि उनाव फिन सोमावसारनाय जाफिननायनि मोनसे सम्भावना दं नामा ना दुलाराय बर' फरायसा आफादा माने बबे समाव सोमावसारनांगौ आरो बबे समाव सोमावसारनाङा बेखौ गावनि आवथायाव जोङो सिन्था खालामगोन नैबे टाइमाव दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों आरो बर'नि आफादफोराबो दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ होननानै दिनै जथेस्थ' दिनै लुबैदों रायजो राजाफोराबो लुबैदों दा बेखायनो नैबे समाव सोमावसारनायनि बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो सानथ'नाय जायाखै आरो बे बाथ्राखौ जोङो जेबो बुंथ'नो लुबैयाखै आरो सोरबा आफादफोरा जुदि बुंदोंब्ला बिथांमोननि बुंनाय राव फाव एक्टिं बिथांमोननि जिखिनि बाथ्रा बुंनायफोरखौ नायोब्ला बिथांमोननि बुंनाय बाथ्राफोरा पलिटिकेल मटिभेटेड दा बेवहाय जेबो माने साननो गोनां गैया होननानै जोङो सानदों मानो होनबा जायफोर दिनै माने सोमावसारफिननायनि बाथ्रा बुंदों बिथांमोनहा सोमावसारनायखौ होबथाग्रा सासे दैदेनगिरि बिथांमोनहा सोमावसारनायखौ होबथाग्रा मोनसे आफादनि बिबानगिरि बा सापर्टार आरो दिनै बै मानसिफोरानो दिनै सोमावसारनायनि बाथ्रा बुंनानै एबसुखौ आरो बिटिआर एकर्डखौ सोंखारिनो नाजायोब्ला बेखौ रावबो रायजो राजाफोरा फोथायनाय नङा आरो सोमावसारनायनि मुङाव दिनै सोरबाया हाथियार हमफिननो होननानै जुदि सानदोंब्ला बेखौ रावबो रायजो राजाया बेखौ मददबो खालामनाय नङा आरो दिनै जोङो नुबाय थादों दिनै सोरबाया सोमावसारनायनि मोनसे कनस्पिरेसि बा सोरखौबा हाथियार हमनायनि कनस्पिरेसि खालामनायनि गेजेरजों सोरबा दिनै जेलावबो थांनो गोनां जादों आरो दिनै सोरबाया सोमावसारनायनि मुङाव बा जाथि रैखाथिनि थाखाय सिलाय हमदों होनना बुंदों जोङो दिनै नुबाय थादों जे नोङो सिखाव दाखायत बायदि मैया लुटिं बायदि मैया माने इनसिडेन्टफोराव माने इनभल्भमेन्ट जानाय एरेस्ट जानाय जोङो दिनै नुबाय थादों दा बेखायनो बेफोर गासिबो माने पलिटिकेल मटिभेटेड आरो बे बाथ्राखौ लानानै जाथिया गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया आरो बे जाथिया माने खुनु लामा आन्दायनांगौनि बाथ्रा गैया लामा दिन्थिनांगौनि थाखाय दिनै मोजां दैदेनगिरिनि आंखाल जायाखै मोजां आफादनिबो दिनै आंखाल जायाखै दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथाखौ खालामनानै बर' हारिखौ माने धंस' खालामनो नागिरदों होननाय बाथ्रा बे बाथ्राफोरा नंखाय जे हारिया नोङो जेबो गैयामोन जे हारिया नोङो दाङाबाजिमोन जे हारियाव नोङो गावजों गाव बुथारलायनाय दंमोन जे हारियाव नोङो क'क्राझार बायदियाव नोङो आगान सुरनो थाखाय नोङो 100 बार साननो गोनां जायोमोन बुथारलायनाय गावजों गाव माने पेट्रिसाइडेल मोनसे किलिं बेफोरबायदि थासारिनिफ्राय जोङो दिनै हारिखौ दिनै नैबेसिम लानानै फैबाय आरो बे बुब्लियाव जे समाव नोङो गोरोबथानि गेजेरजों गोजोन फैदों खौसेथि फैदों बेवहाय जाथिया जोबस्रांजोबनोसै होननाय बाथ्राफोरा जास्ट बियो मोनसे पलिटिकेल मोनसे डायलग बा भाषण बेखौ लानानै जों माने जेबो साना आरो बेखौ लानानै जोङो लाइबो होनायाव गैया गोजोन्थों उदालगुरियाव जुदि एनकाउन्टार जाबाय आरो बेहाय फेक एनकाउन्टार होननानै नैबे समाव जिहेतु गुबुननि जे बे जायखौ टारगेट खालामदोंमोन बे टारगेट हिसाबाव सिथाराखै नाथाय गुबुनखौ बेवहाय सिथारनाय जादों बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबाव मा फोरमायगोन बे बेलायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं गिबियावनो बुंगोन दायनिगिरिखौ डेम'क्रेटिक मोनसे वेनि गेजेरजों मेक्सिमाम लेभेलनि मा पानिशमेन्ट होनो हायो डेम'क्रेटिकेलि लिगेलि बेखौ होनांगौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो लुबैयो नाथाय एनकाउन्टार बा फेक एनकाउन्टार बेखौथ' माने सोर गनायनो बेखौ आयेनाबो गनाया आरो बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो गनाया दा बिनि थाखायनो बियो मानो बोरै जानो मोनखो बेखौ मोनसे प्रपार मोनसे हाइ लेभेलनि मोनसे इनकुवारिनि गेजेरजों मोनसे जास्टिसखौ माने होनांगौ होननानै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो दिनै डिमान्ड खालामदों आरो बेवहाय नोङो मोनसे कनफिउस बेवहाय मोनसे माने गावजों गाव मोनसे टेनसन आननेसेसारि मोनसे टेनसन बेवहाय क्रिएट खालामनाय जादों दा बेखायनो बेफोरबायदि इनसिडेन्टफोरा
माने गोहोआव थानाय जिखिनि पुलिस प्रशासन बा सोरनिफ्रायबा बियो जेन माने जाया आङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंनि दाबि दैखांदों सिखाव दाखायदाव लोब्बा थानाय बा बेआइन खामानियाव लोब्बा थानाय मानसिफोरखौ आयेननि राहाजों गोख्रों माने कट्टर मोनसे बेबस्था राहा लानांगौ नाथाय माने बिथांमोनखौ माने एनकाउन्टार बा फेक एनकाउन्टार खालामनांगौ होननानै दं होननानै जों साना दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लायाव जिहेतु हानजा सुरनाय हाबाफारि नोंथांमोना लादों मा मेसेज होगोन बे चिरां जिल्लायाव साननैनि थाखाय दाखालि माने हानजा सुरनाय जालांबाय बेवहाय जोंबो दुलाराय फरायसा आफादनिफ्राय मिरुनिफ्राय जोङो बाहागो लादों दा बे हानजा सुरनायखौ बेनि थाखायनो लादों जे जोंनि मोनसे माने ससियेल मोनसे एवारनेस बा सुबुं सांग्रांथि माने थांखिखौ लानानै जोङो खालामदों बिनि थांखि आरो नोजोरफोरा जाहैबाय जोंनि जौगानाय लुबैग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरा जौगानायखौ मोगथां महराव मोननांगौनि थाखाय जौगानायखौ बोबथाग्रा माखासे एलिमेन्ट्स बा माखासे फेक्टर्सफोर दङ बैफोरखौ जोङो समाजारि राहाजोंआनो जा आयेनारि राहाजोंआनो जा बा सांग्रांथिनि गेजेरजोंआनो जा जोङो बेखौ जोङो गैया खालामनांगोन जेरै उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौ जोङो गैया खालामथारनांगोन मानो होनबा उन्दै बैसोआव हाबा जानायनि गेजेरजों सासे गथ'नि देहाया नोरजिया जायो सासे गथ'आ फरायनायखौ आद्रा खालामनानै दोननो गोनां जायो सासे गथ'आ मोनसे गोरोबथि मोनसे लामाजों आगान सुरनो गोनां जायो बेबायदि मोनसे थासारि आरो दिनै ड्राग्स जुवा बायदि मैया थासारिफोरा मालाबा जेंना महरै नुजाथियो जोंनि जौगानायनि बिथिङै दा बेखायनो बैफोरखौ जोङो गैया खालामथारनांगौनि थाखाय बै माने रेलिनि गेजेरजों जोङो खावलायदों आरो दिनै मा होनदों दायना दायनि फोथायनायनि गेजेरजों खोमसि फोथायनायनि गेजेरजों गावजों गाव हिंसा हिंसि बा माने धन सम्पति माने धंस खालामलायनाय बा जिउ फोजोबलायनायनि बेफोरबायदि थासारिनिफ्राय बर' हारिखौ जोङो बोरै उदां खालामनो बेफोरबायदि आरो चिराङाव माखासे मा होनदों सिखाव दाखायत लुटिं बायदि मैया थासारिफोरा माने जाबाय थादों बेफोरनिफ्राय जोङो सांग्रां रायजो राजाफोरा जेन सांग्रां जायो आरो बैफोरबायदि एक्टिभिटियाव रावबो गावनि गथ'खौ बा सोरबा लाइमोनफोरखौ जेन माने रावबो थुलुंगा होआ जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि समाजखौ बासायनांगौनि थाखाय सांग्रां जानो गोनां दङ बे बाथ्राफोरखौ जोङो आपिल खालामदों लोगोसे जोंनि सरकारा बेफोरनि सायाव मोनसे कट्टर बेबस्था लायो जोङो सरकार बा प्रशासनखौबो जोङो दाबि खालामदों लोगोसे जोंनि बर' फरायसालिफोराव जोंनि फरायसानि बिबांफोरा खमायलांबाय थादों बे फरायसा बिबां खमायलांबाय थानायनि खारनफोरा जोंनि मोनसे सांग्रांथिनि आंखालनि थाखाय बियो जादों आरो लोगोसे जोंनि फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि भेन्सार स्कुल बायदि मैया माखासे माने हामग्रि माखासे माने लेकिंसनि थाखाय बेफोरो जादों बेफोरखौ जेन जों सांग्रां जानो गोनांखौ जोङो जानांगोन आरो सरकारा बिनि जेंना सुफुंनांगौनि थाखाय माने राहा लानांगोन बेफोरखौ जोङो खावलायदों लोगोसे जेबायदि मोनसे माने डिफरेस्टेसन दिनै सोलिबाय थादों ग्लबेल वार्मिं बा इक'लजिकेल इमबेलेन्स बेबायदि थासारिफ्रा दिनै फैया नङा फैबाय थानो नागिरदों बिनि थाखाय फरेस्टखौ जोङो बोरै सेभ खालामनो हायो मि जुनारफोरखौ जोङो बोरै सेभ खालामनो हायो बा इक'लजिकेल बेलेन्सनि थाखाय जोङो बोरै सांग्रां जानो हायो नैबे बाथ्राफोरखौ जोङो बै हानजा सुरनायनि गेजेरजों बुंदों लोगोसे जे मानसि लांखारनानै फानहैनाय बेफोरो जानो नाङा जोंनियाव दिनै हिउमेन ट्राफिकिं जाया नङा दिनै जाबाय थानो नागिरदों आरो गोरिब बा जोंनि उइक माने सेक्सननि न'खरफोरखौ बा फरायसाफोरखौ टारगेट खालामनानै बेबायदि जाथायफोरखौ जोङो जानाय नुदों दा अभारअल नैबे बाथ्राफोरखौ लानानै जोङो चिरांनि जिखिनि हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ लादों बे चिराङावल' नङा गुबुन जायगायावबो जोङो खालामनो थाखाय जोङो बेखौ सेस्था खालामगोन गोजोन्थों नंगौ बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथार आरो बिथांनिफ्राय जोङो मोनथिबाय आरो थारैनो बेहाय बुंनांगोन नैबे बड'फा हाउसआव बिथांमोना बर'नि जे जारिमिनारि सान बड'लेण्ड डिमान्ड्स डे बे डिमान्ड डेखौ बिथांमोना बे जायगायाव थामहिनबा गाजा गोमजायै बिथांमोना फालिदों आरो नैबे समाव बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ मिथिनो लाबाय गोजोन्थों फै बयबो बाहागो लाफै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय क'क्राझाराव खुंफुंजागोन गेदेरथार बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ फैगौ मार्च दाननि 3, 4 आरो 5 खालार सानथामनि हाबाफारिजों 100 दौरि आरो रोजासे आर'ज गाबग्राफोरखौ लानानै क'क्राझाराव खुंफुंजागोन गेदेरथार बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ गोजोन आरो खौसेथिनि थाखाय क'क्राझार ओनसोलनि बाथौ सिबियारि सानसुमैफोरनि बानजायनायाव बे गेदेरथार हाबाफारिया खुंफुंजागोन क'क्राझार सहरनि साखाथि बड'फा नोगोरनि ग्रीन फिल्डआव बे समायना हाबाफारिया खुंजागोन गासै राजखान्थिगिरि समाजखान्थिगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरि गेलेगिरि हारिमुगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हागोन